যে কেস কমন আমন দাদি মারো ছানে হাগা চবা চলি নই হাগা চবা চলি খা তীব্রমতা ওটিএস সিডব্লিউএফ কেস কমন আমন দাদি মারো ছানে হাগা চবা চলি নই হাগা চবা চলি খা হাগা চবা চলি খা जों 29 तारिखआव जे इन्सिडेन्ट मानि जे बिजेपि रंनि कायसा खुमुलंग गेदारिं बाबे बंनो बिराद एकटा मिसिल दङ जनसभा दङ आ जागा तिनि सिनि ताखौ बिजेपि खायनाय रक बरक तिनि लामाव थांथनि एबा किछुता बरक बाय कासुलाय जाखना एबा जेकोनो एकटा किछु उंखा अबने मुताबिक तिनि सिनि अ जागा अमरेन्द्रनगर तो प्रमनगर जगेबारि अ जागा एरें एरें बरक तिनि सिलजा जामन बागै सिंटिनि ताइ तंमालिया खादुमा मिसिल कायसा मा खालायगासिनो आ जागाव तिनि सिनि ताखुक सं अर सिनि अर अमरेन्द्रनगर बिसिनि सिमि तीनजना केस जुलिरि जाखा टोटल मिलाव जगेबारि प्रमनगर अमरेन्द्रनगर अ जागा 9 जना बरक अबाके केस जुलिरखा अन बागै सिं तिनि ताइ लामाव नंखरे तंगले अन बागै सिं खूब दुखु नांगा प्लस तंनानै जानानै कष्ट हाके पुलिस प्रशासन नंथौ बर हैरेनि खालाया हर फायो तिनि साल फायो एबा जों yang uyang थांथ yang दङ अन बागैनो जों तिनि जोंनि खादुमा पान्दा जों लामा लामा हिमबो दंमा खालाय बर'नोखौ साब केस जों जे नंमानि तो बरक ताबो बिजि हापां जेहेतु राज्य सरकार दङ प्रशासन दङ बरनि मिसिल मिटिं थामानि आ जागानो तिनि बाहाकि सिसा गाइरो कासु जाखा अबा हाइरो अमन कारणे बिजेपि नो रखा जों बसायमानो बिजेपि जे हापां दंनाय बरनो खायो जे गारि कासु जाकमानि ओ जे गारि कासु माइरबले बरकले ओ जे गारि कासु मा जातरा दं एक्चुअली जे केस खायजांनाय बर रक अ गारि कासु जंगा जागा कोनो ग्रै अब 100% ग्यारेन्टी तामु के अ जागा सिनि अमरेन्द्रनगर अ जागा बरक लिडार पार्सन हिने हिमि दङ तासार बरनो न सिलसा रेखा बाहागे सिलसा का आबो जों तो कामके सायमान सग्या तां हंके अबनो वाना मा सिंसा सिनि बरक जे अजता हायनो हैरानि खालायनाय तिनी बरक कामरनो हाके सिलसा रजाकमानि तिनी सिं आरो वान सगिने मानो तिनी लामा कासु तने गुबुन बदल फन केबेंगे तिनी गारि रखितारे एबा गारि रकासु मानो माने बेलायनो साया कालायका बेलायनो आं आबो तिरनो के सेलांका लीडर के बोलते नं तिप्रामथनि ब्रक ए सिनि तिप्रामथनि कायसा डिस्ट्रिक्ट भाइस प्रेसिडेंट दं कायसा ताइ यूथ नि मेंबर्स दं कायसा ताइ सिनि अमरेन्द्रनगर बिसिनि भाइस चेयरमैन गतिनो जे अ बिको बिसो हायके लामा हिम पतो खायबा बिसुते अ केस रोड वेदर खायजाना अ भाइ तनि खरखा दं जों अबन बागैनो जों दाबो खादुमा पान्दा लामा लामा हिमबो तो खायतंगो ताम हंगा जों तिनि पुलिस प्रशासन होइते दा जों तिनि और जे राज्यनि बिजेपि रंनो न जों तिनि खरां मातिसो सिनि अमनो जेहेतु अमा हैरानि जे खायतंमानि बनो तारतारि रसना थुं यबनो सिनि तानि बंनि थानि कायसो कयमं तारतारि अ केस न उइद्र खायना नां थुं सिनामका अमरेन्द्रनगर बिसि जों तिनि अमरेन्द्रनगर बिसि महराम अमरेन्द्रनगर महराम हाती अजान थाइगा जों अमक हिरापुर बॉर्डर सिमना जरा थांका yang गुलिराय तारपद बॉर्डर जरा थांका yang थांका जों साखाबो थांका को लामा हिम लाइ मानि थायोले साबो फाइ बाजा फाइ जा दर जा जों तिनि अ जागा जे अमरेन्द्रनगरनि जत्त तिप्रामथनि वाइटेफ ताइ टीडब्ल्यूएफ ताइ अमरेन्द्रनगरनि माउन्टेनिं कमिटि अरनि चेयरमैन भाइस चेयरमैन जिको बरनो जों अ जागा जत्तनो खादुमा पान्दा सामिलिं जा आं कायसा अमरेन्द्रनगर बिसिनि कायसा चेयरमैन आनि बुंखे बन कुमार देव बर्मा आता का 29 तारिख नि बेपारी जों सिनि खादम मा फनका तंग मालिया बदल बुआ बदल दल जों तंग मालिया कोन केस न दादी दाते के रसना खायां थ जों हाके तेबो सब चलिनाय ननि सबते बागुनाय ओकेसन जदि साजे के जों तेबो जों आगो चलिनाय जों बोरै रक्स तंग लागासो बुनावा केस रके सब गलाय केस रके सब खलाय के सब रमसका सब तामुगा
BJP rok go kes reka tipra mathan mongoi tinjana na Sabo no. Bung sarita. Amulya de pramod. bung sanda Sade. Sabo. bung sajid ranjit amulya chino elekani borok mongoi kes kalakha जों आबन बागै कोइ मातং हता Loro biang tini lama himbo tok. जों चिनो अमन्दर बिसिवनो जों yang अदेक थाका त तला साका Loro bori rok. Kendro jodi no okes ro ko khaija gya hangkai no rok le tam bokti wan su lai teisa. जों अबा केस नो उधर खलका सब चलिनै Coba khainai. Jodi no okes no रसे के ke tabo khainro ni je san mongkai okes no no. जों no ni dabi kre. ताइ कुन कुरि जों अब ताबु केस नि बागन जों तिन Okes jodi tam kheng khabo kai. अब थानाय 29 तारिख नि बरक गथना अब लामा बरक Bokti gotuna. लामा काइसा को माने को गाड़ी थानाय बाथाका जे लामावबो बिजिबिसनि मिसिल दं माने आ मिसिल थांतानि सिनिटिफ्रा मथार गारि न एटेक खालायो हने सिनिटिफ्रा मथानि मुंगै तिनजनानि सिनताव अमिन्द्रनगर बिसिनि तिनजनानि मुंगै सिनिरा केस फाइका गाव केस नि बागै दति जों रसायना बागै केस न रसायना बागै जों तिनि हिमबट खालायलायो बेखौ मिसि खालायो Khora busuk abo ke bungtam tam ho. बैनि मुंगे सन्जित रन्जित ताइ अमूल्य Ke borok kai tabo bojaga tam go boja thanawo jana bo. थानावया Bungke boke. borok bojaga borok निजि साक्षिमी borok सामलुगै दं हाता जाते अस कोन केस न दति रसायना बागै सोंकयो जों जुदि रसायना एक सोंते सब खालायनाय जों हान्या सुगै दं लाख Kendro tini jeo lama himbo tok khaima jaga sabo di sab tong manja bai. और हिमबो टगदा सिनो अमिन्द्रनगर बिसिनि जे मेम्बर चेयरमैन जतन दङ बिसिनि सिमि Ke TWF ni kendro बोमा बदलनि दङ sabo. TWF नि दङ YTF दङ तैसिनि टिप्र मथनि जत आदं दङ अनि सिनिमुं प्रहरी देब्रमा आं ब्लक लेभेलनि मेम्बार